অমুখা KSM ने चैनल नि मालिक तिनी बिनि मोखां बयजतन नायबेखे नुबाय थाना अबन साइ सिगां आंबो नुगियाखौ सिबसिनायाखौ सार किसे बुंसारगोदि के सबाने खमता तंग जों बाय चेलेन्ज सफादि जे गोरों अर फायदि खुमलंग फुटबल टुर्नामेंट थंबायदि 5 लाख प्राइज मानि नरक फुटबल करंखाय फाट फाट ताबुंग थंपायदि 5 लाख नरक जदि न जितना मुचुंखांखाय अ खमुलुंग स्टेडियामो थानसाकाबो नरक पार्टिसिपेट खादि ओ खेलानो ताबुंग कल खलायनाय नारक दि फर्स्ट प्राइज सिंगा 5 लाख मानाय सेकंड प्राइज सिंगा 3 लाख थर्ड प्राइज सिंगा अंके 1 लाख मानाय खमुलुंग वेलफेयर सोसाइटी बाय ताबो खमुलुंग कायसा फुटबल खेला रजाकनाय सार किसे बुंसारगोदि ani mungkin to Omid apa ani lokal ni अमित जमतिया Deborma kai ani je close boro roka no Santosh ni ringota पारांके सार Kolanthagor para अच्छा अच्छा दंके सागरि सार अमरखो कमिटि अ नियम बुफ्रन थिके खेला चेंजोंनाय ते बुसुक जरा लास्ट डेट खेला नारगनान actually जों बिसिबुरुम बुरुम no जों o khela no जों आयोजन खालाय दंगो 2024 ni simi gangkai जोंनि जे ससाइटि मुं हांखाय खुमलुंग वेलफेयर सोसाइटि गंखाय जों ताकलाय बायखे वाइथाम जों ओ खेलानो रै दंगो ताकलायखे जों वानसुका चिनि खाचुकसा माय गोनां बबाग्रानि बादेन दिनो जों इनॉग्रेशन खायना होनै दंगो बसकां तालनि 4 तारिखो गंखाय जुलाइनि 7 तारिखो जुलाइनि 4 तारिखो आदिनो अरो इनॉग्रेशन नायता इनॉग्रेशन नाय गंखाय जों बबाग्रानि बादेन नाव जों थानसा साल होनै जों जतन पालिलाय दंमाबा जों ताकलाय हिंगांखाय अ काप न जों थानसा काप होनैनाय जों मंगरि लायखा अ हायता एंट्री फी के बसंनाय रां बसक मारनाय 2500 मात्र 2500 गंखाय चिनि पुलेन मारनाय एंट्री फी अब रेजिस्ट्रेशन खायना पुरन नरक 2500 रां रवैने रेजिस्ट्रेशन मा खालायनाय गंखाय नंनि टीमनि मुं मा सानाय जोंनो जों आ मंगैनो जों रेजिस्ट्रेशन खालायनाय गंखाय चिनि कोलैबोरेशन न दंगो चिनि टीडीसी हाबंबो जोंना बरबो किसा जबानाय गंखाय जों प्राइस मानि ना रखा फर्स्ट प्राइस 5 लाख सेकंड प्राइस गंखाय 3 लाख गंखाय थर्ड प्राइस जोंका 1 लाख अब कैश दरनाय ना चेक बुक बदर चेक बदरनाय जों कैश नानम जों कैश रनाय जदि चेक नानम जों हाको जों चेक बेबो जों रिनाय अब जे खेला नारकना मुसुंनाय र पुरा ऑल त्रिपुरानि बरक दा फाइनार फैमान बान्दा त्रिपुरानि फातानि बरक बुदा नारक फैमान पाय ओपन टू ऑल जों थानाय बिसोरावबो जों नुखा चिनि टुर्नामेन्ट जों मैक्सिमाम फातानि हास्ते नि बरकनि लगे लगे इंटरनेशनल नि जेमन नाइजेरिया ओंके उगांडा अबहाय जागारावनि बरकबो चिनाव जागा फाइथों फाइजाक अब नरकबो नायनायदि थानाय बिसोरावनि चिनि खेलानि भिडिअ रक ताकलेबो जों खाख्लाय दंगो लास्ट इयारगो 23 24 अबहाय टीम फाइमानि ताकलेके जों एक्सपेक्ट खाय दंगो जे 32 30 থেকে 32 টা टीम चिनार रेजिस्ट्रेशन बागि फाइनाय अलरेडी एकदिन बायसे चिनार 12 टा থেকে 13 टा टीम रेजिस्ट्रेशन खालायबायखा गंखाय खाख्लायो फातर हास्तेनि प्लेयार न बनुगि माननाय प्लस इंटरनेशनल नि जे प्लेयार अब चिनि कक बेखे जों निग्रु न हायपान अब सामा जाया दो गंखाय बरन बनुगनाय अब हायसे गंखाय खेला बलायके जाग जमगनाय अन बागै चिनि गाना गिनी आमचाय तै चिनि हास्तेनि जतो लोगरनो जों खेलानो नायफैना बागै जों खाबाय खबाय बलायके जतनो जों कबगो हायता हायर बतो बिथों मानना ओपन टू ऑल चिनि टीम माने टीम मेंबर होने बागै कोनो रेस्ट्रिक्शन ना रजा गेसन नियम तै ताम तंनाय अमाय मा खाया अमाय मा खलाया अबाके मा फैया अमाय रक ड्रेस रंग खबर तै जे कोनो तै एक्चुअली चिनमतो सिंथेटिक प्लेग्राउंड दो अ जगह बहुत सारा थंगै मैया ओंके जानि जा टीमनि जानि जा यूनिफॉर्म तंनाय जानि जा जर्सी जानि जा ड्रेस तंनाय बरं मातुमनाय जानि जा गंखाय जों अ जगानि जों जे मानसाक चिनि मेडिकल इंथुं जे कोनो जों जे हेल्प नामन जों प्रोवाइड खायनानै जों चाइ दंनाय किन्तु थंनानि बागै जे प्रिपरेशन नाय फायना नांगो अब इनिशियली बरनो माने प्रिपेयर खेमा फायनायता लोकेशन के सार सिथारबो अब गंखाय चिनि खुमलुं चिनि कैपिटल टीटीडीसी नि कैपिटल खुमलुं कायसन स्टेडियम दंगो जतन सरे नायथक अब हाय प्लेग्राउंड आं वानसु गया जे त्रिपुरा हास्टेलाव दंगो होननाय अ प्लेग्राउंड नंनाय टाइम हिंके सार खेला रना नंगो मथंनान जों 3टा एकबो हाय साल दगो नता 3टा থেকে
3টা বা 3:30 থেকে চেঙ্গিরি নাই ডেলি আর সেমিফাইনাল ফাইনাল কিসা ফোনক নাইদি চিনি মাঠনি চারিদিকে লাইটনি ব্যবস্থা দङ সেমিফাইনাল ফাইনাল হরসম थांनाय horo Hmm. karin thanger जेनेरेटरनि व्यवस्था दङ acha आबन बागै वाना नाकरै oro committee rok sab tangmai kisa sagad da Committee bo tangmai. puso आं हंखाय केशियार बा रां तुइफां yang dङ प्रेसिडेन्ट चिनि सेक्रेटारि निके किसा yang सामनो president bung sir sidi Ani bungko Somir Debroma para sir para oro sini Bidyasundara para yakli sugana ho. An mungkutu Bir Kumar ajogi nok junal gan awata nok tam podo tong ang tu member executive member ota sir nang ke sagad da ang bo executive member tongo sino dolono an parang te pakre sadaro an bungke onjon ne broma an mungai chu kang mo member no an para to kumte o khela booking khlainen bagui narang bagui koi din jora mannai bo tarik jora last बसकां तालनि 2 तारिख जुलाइ मास july ni जुलाइ मासनि 2 तारिख जरा जों रेजिस्ट्रेसन बागै ओपन खालायजा ge 4-5 दिन chi somoy te yago na eko बाहायनो ता 5-6 दिन जे हाईएस्ट गल खायनाय बरनो जों किसासक सका जाफाननानै जों वान सलायजाक obrokhe buskang khela thangna bagui training sri tonglakhai ko 5 lakh nanai haita boro Ge rungthang ring yathang norok jotono oro participate khaibe mano aboni bagui joto football no hamjagui tangnai rok norok oro dakti khe kokduk bai kerungdi. hengke norogoro nugui mannai yango khumlong ke oro jara senior mat no senior rok ngangke wa jaga ngke khumlong ni main building tongano a jaga o yang phaikin keno osga nuk phainai mo charidike yango bebang light tongbayo horofon thungmanai jat charidike yango eko mahai momat 5 lakh botlang di bong di hengke abo khobor nok no phungon boma hengjaka bokhan kok sijing ke 3 bag sing sinai joton hambai